खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सानसुमा बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै थाबायनो हायै बेरामखौ सैनांदों। जनाइनि रामधन दिखारियाव गिख्रंथाव अर खामदों। कामरुप गरायमारि पुलिस थानानि असिया घुस लानानै हमजादों। गवालपारायाव मर्निं वाक खालामनाय सासे सुबुङा लामा जाब्रबथायजों जिउ गोमादों। हायद्राबाद एयारफोर्स एकाडेमियाव ट्रेनिंनि गंसे बिरखंआ क्रेश जादों। सानै पाइलटनि जिउ खहा। उलुबारि गोजौसिन फरायसालियाव 156 BNCRPFनि सिभिक एक्शन प्रग्राम। फैगौ 3 जानुवारि 2024 निफ्राय गुनोत्सव खुंनाय जागोन बुंदों सोलोंथाइ मन्थ्रि। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय पगपुर गामिनि थागिबि सानसुमा बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै थाबायनो हायै थासारियाव दङ आरो गोबां खस्थ' सैनांदों। गावनि बेरामखौ नायनो थाखाय गोबां फाहामथाय लासेयावबो फाहामनो हायाखै होननानै फोरमायदों दुखुथिया नखरा। आथिखालाव नखरनि हालोदा मोजां नङा। गावनि बेरामखौ नायनायाव गोबां रां रुफा खरसा जाबाय, हा हु फानबाय, थेवबो बेरामखौ फाहामनो हायाखै होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बेनिखायनो बिटिआर सरकार आरो गासै रायजो राजाखौ सानसुमा बसुमतारिनि एकाउन्ट नम्बर 308510502444 IFSC SBIN 0018557 एकाउन्ट नम्बराव जा एसे हायो अनसुंथाइ हरनो थाखाय दुखुथिया नखरा खावलायहरदों। लोगोसेनो आबुङै मिथिनो थाखाय 8133898026 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन। अर खामनायनि जाहोनाव नोगोद 10 लाख रांनिबो बांसिन सम्पथिया खहा जादों। धेमाजि जिल्लानि जनाइ महकुमानि सिङाव थानाय रामधन दिखारि गामिनि थागिबि ब्रैगुराम तारकनि न'आव समबारखालि सानजौफुआव गिख्रंथाव अर खामो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोब्लिब गोहोनि सर्ट सार्किटनि जाहोनाव अरा खामजेनदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जायगानि सुबुंफोरा जनाइ अर खोमोरग्रा बिफाननो थाबैनो खौरां हरदोंमोन। नाथाय अर खोमोरग्रा हान्जानो खौरां होदोंमोनब्लाबो नाथाय माखासे समनि उनावसो सौफैयो। अब्ला समहालागै अरा न'आव आबुङै खामजोबबायमोन, जायनि जाहोनाव गावनि मोसौ मैसोफोरा अराव आबुङै खामजोबो आरो गोबां धोन खहा जादों अर खामजानाय नखरा। कामरुप जिल्लानि गरायमारि थानानि असि बिबानाव थानाय एसआइ जादब शर्माया घुस लानानै हमजादों। रबिबारखालि भिजिलेन्सनि एन्टि कारापसन ब्रान्चआ एसआइ जादब शर्माखौ दाबिनाय धोनखौ थाना सिङाव लाफुनाय समावनो एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सासे दाय गैयै सुबुंखौ पुलिसआ सन्देहजों हमदोंमोन आरो बिखौ सख'फिननो थाखाय असिनि बिबानाव थानाय जादब शर्माया धोन दाबिदोंमोन। बिनाय बायदिनो रांखौ थानानि सिङाव आजावफुनाय समावनो जादब शर्माया एरेस्ट खालामजादों। गवालपारायाव समबारखालि फुंनि समाव मर्निं वाक खालामनाय सासे सुबुङा हरखाबै खर' गिदिंनानै गोग्लैदोंमोन आरो बेनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमादों गवालपारा टाउननि थागिबि गणेन्द्र नाथ मुंनि सासे सुबुङा। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननानै पुलिसआ लोगो लोगोनो बै जायगायाव थाङो आरो गोथैखौ बोखांहोयो। लोगोसेनो गमामायै मा जाहोनाव गणेन्द्र नाथआ हरखाबै थैदों बेनि गुमुर मोननो लामानि सिसि केमेराखौबो चेक खालामबावदों होननानै पुलिसआ मिथिहोदों। तेलेंगानानि हायद्राबाद एयारफोर्स एकाडेमियाव PC-7MK ट्रेनिंनि बिरखंआ हरखाबै क्रेश जानायाव इन्डियान एयारफोर्सनि सानै पाइलटआ रुंसारि जादों। मख'नो गोनांदि गासै 75 पाइलट ट्रेनिसफोरा हायद्राबाद एयारफोर्स एकाडेमियाव ट्रेनिं लागासिनो दङमोन। समबारखालि फुंनि समाव सानफ्रामबोनि बायदिनो रुटिन बायदियै PC-7 मार्क बिरखंआ ट्रेनिंनि थाखाय बिरखांदोंमोन। बे समावनो हरखाबै क्रेश जायो। आथिखालाव हायद्राबाद एयारफोर्स एकाडेमिया मोनसे कर्ट अफ इनक्वायरि एबा नायबिजिर कमिटि दाबाय होननानै मिथिहोदों।
चिरां जिल्लानि थालिगाव कुकुरमारियाव थानाय 152 BNCRPFआ मिरु सोरखारनि सिभिक एक्शन प्रग्रामनि फान्डखौ बाहायनानै बिजनी महकुमा बेन्दों उलुबारि गोजौसिन फरायसालियाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि सुबिदानि थाखाय साइकेल स्टेन्ड लुनानै होदों। बे गोदानै लुफुंनाय साइकेल स्टेन्डखौ मावफुंनो हानायनि उनाव 4 डिसेम्बर समबारखालि 152 BNCRPFनि कमान्डेन्ट श्री ओमकारनाथ सिंहआ फिथा हास'नानै बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव 152 BNCRPFनि गोबां गेजेटेड अफिसार, साबअर्डिनेट अफिसार आरो NCO एबा जवानफोरजों लोगोसे उलुबारि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं इन्द्रमोहन दैमारी आरो गोबां फोरोंगिरि स्टाफफोरा बाहागो लादोंमोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव तुरिबारिनि VSDCनि मनेश्वर गयारी आरो उलुबारि गोजौसिन फरायसालिनि SMDC बिबानगिरिफोराबो बाहागो लाफादोंमोन। खुसिनि बे खाबुआव फरायसाफोरनि मोनसे हारिमुआरि दिन्थिफुंनाय एबा मोसानाय हाबाफारिबो लाफानाय जायो। आसामनि सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनज पेगुआ समबारखालि बुंदों दि फैगौ 3 जानुवारि 2024 निफ्राय मोनथाम खोलोबाव गुणोत्सव खुंनाय जागोन। गिबि खोलोबाव मोन 12 जिल्ला फारियै बरपेटा, बजालि, हजाइ, करिमगन्ज, कामरुप, कार्बि आलं, क'क्राझार, लखिमपुर, नगाव, शिवसागर, खोला सालमारा आरो उदालगुरि जिल्लायाव खुंग्रोनाय जागोन। गावारि नायसंनाया 3 जानुवारि आरो बायजोआरि नायसंनाया 4 जानुवारिनिफ्राय 6 जानुवारिसिम जागोन होननानै मिथिहोदों सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनज पेगुआ। बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि आफाद जथायै आसामनि सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनज पेगुजों जनता भवननि कनफारेन्स हलाव गुवारै सावरायलायदों। आसामनि सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनज पेगुआ मासि लानानै दैदेननाय सावरायमेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरुनि मोनसे हानजाया बाहागो लायो। बे सावरायलायनायनि गुबै आयदाफोरानो जादों थांनाय 29 आगस्त 2023 खालाराव आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायनाय लेखायै गं 100 बर' बिजोंनि गोजौ फरायसालिफोरखौ 12 थाखोसिम आपग्रेडेसन खालामनाय, 2021 मायथाइयाव सरकारि जानाय फोरोंगिरिफोरखौ सेल्फ बेस्ड स्कुलावनो दोनफिननाय, थांनाय 29 आगस्त 2023 खालाराव आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायनाय लेखायै बिटिआर आरो आसाम नाङै 0 आरो सिंगल फोरोंगिरि थानाय फरायसालिफोराव सानै फोरोंगिरिफोरखौ थाबैनो थिसननाय, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरनि EGS आपग्रेडेसन फरायसालिफोराव गोदानै पस्ट सोरजिनानै फोरोंगिरि थिसननाय, पारा टिचार फोरोंगिरिफोरखौ थाबैनो थिसननाय, पेन्सार गुदि, गेजेर आरो गोजौ फरायसालिफोरखौ बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बिटिआरआव टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरखौ थाबैनो फरायसालिफोराव थिसननानै आसामाव आलादा टेट आनजाद खुंफिननानै आसामनि खना खनला थानाय बर' बिजोंफोराव थाबैनो फोरोंगिरि थिसननाय, बिटिआर ओनसोलाव टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरखौ गोनांथि जानाय बायदियै फोरोंगिरि महरै थिसननाय, कटन आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव प्रफेसार थिसननायनि थाबथानानै थानाय जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनाय, डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव एसिस्टेन्ट आरो एस'सिएट प्रफेसारनि गोदानै मासि सोरजिनाय आरो स्कलारशिपनि जेंना, राव सोलायनाय, फरा बिजाबफोराव गोरोन्थि जालांनाय बायदि बायदिनि सायावबो गुवारै सावरायज्लायनाय जायो। बर' बिजोंनि जेंनाखौ लानानै सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारी, नेहाथारि बड'सा ब्रह्म, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीयाबो बाहागो लानायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि प्रफेसर सुरत नार्जारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो बिथांमोननि हानजा आरो अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेहाथारि थानेश्वर ब्रह्म दैमारियाबो बाहागो लायो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।